जोङो गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट बेखौ गारलाबाथा दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि आइडिय'ल'जि बिथांनि मावलांनाय बे हाबाफोरखौ इयुन जोलैफोरनो मोनथिहोनायनि थाखाय जोङो रामफलबिल दख'रा बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव दाफुंना लानाय जादों। बे गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि उद्देश्यआनो जाहैदों गारलाबाथा बसुमतारीया सासे बर'नि गोग्गो थै गोनां सासे आगोमा बर' फिसामोन। बिथाङा बर' हारिखौ फोथांनाय फोजौनाय जेरावबो गेवसार होनायनि थाखाय गोबांथार खामानि मावलांदों। दा बे खामानि मावनायनि गेजेराव बिथाङा नाथाय गावनि न'खरखौ गोबां रोखोम नायलांनो सम मोनाखै। जों नुनायाव बिथाङा गावनि फरायसा समनिफ्रायनो जागायनानै बर'फोरनि बायदिसिना रमान हांखोनि सोमावसारनाय पिटिसिनि समाव उदयाचल रायजो बिनाय आरो 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जागायनाय आलादा बड'लेण्ड रायजो बे सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनानै बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो नाजादोंमोन। आरो बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों खाथियावनो थाफानानै आगदा आखाइ बायदि थानानै मेंनाय गैया बानाय गैयाजासे सोमावसारनायाव बिथाङा बाहागो लादों। नाथाय बिथाङा बड' फरायसा आफादनि आफादगिरि जाखांनायनि उनाव राजखान्थियाव बर'फोरखौ सांग्रांथि लाबोनो एबा राजखान्थिनि गेजेरजों बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबदोंमोन। बे समावनो जोंनि बर'फोरनि गेजेराव थासारिया गावजों गावनि गेजेराव बुजाफैनायाव सोरबा सिनाय मोनै उदखारिनि गुलियाव बिथाङा जिउ जोबनानै थांदों। दा बिथांनि मावनायखौ नुनानै बिथाङा जोंनि गेजेराव गैयाबाबो बिथांनि मावनाय आदर्शआ जोंनि गेजेराव जेन अराय थांनानै थायो। बिनि थाखाय जोङो ट्रास्टखौ दाफुंनानै लानाय जाहैदों। ट्रास्टनि गाहाय उद्देश्यफ्रा जाहैदों बर' हारिखौ अराय फोजौनाय फोथांनाय फेहेरनायाव जाय बिथांमोनहा भान्दारि होलाङो बिथांमोननि फारसे जोंनि मान बावनाय, बिथांमोननि फारसे जोंनि मानखौ जासिनाय बे आरो जोंनि समाजाव राजखान्थि रांखान्थि सोलोंथाइ समाजखान्थि बेफोराव सांग्रांथि लाबोनो थाखाय गारलाबाथा बसुमतारीया नाजाबोदों हिसाबै जोंबो बिथांनि आद्रा थालांनाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जोङो ट्रास्टआ गोबांथार माखासे खामानि मावनो आखायाव लादों। दा जोङो बे गोबांथार खामानिखौ मावनो दासिम हायाखैब्लाबो जोंनि बर' समाजा सोलोंथाइयाव दासिमाव जेसेबां दावखोनांगौ बे अबस्थाखौ जों नुनो मोनैलाय बिथां गारलाबाथा बसुमतारीनि आद्रा थानाय सिमांखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो ट्रास्टआ मोनसे खामानि एबा अबजेक्टिभनि गेजेराव जोङो जाय फरायसाया मेट्रिक थाखोआव बांसिन नम्बर लानानै बर' मिडियामनि गेजेरजों बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हायो बे फरायसाखौ गारलाबाथा ट्रास्टआ होनाय गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड बेखौ होनायनि गेजेरजों बै जाफुंसार एबा देरहासार फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय जोङो बे बान्थाखौ गथायनायनि हाबाफारिखौ गारलाबाथा टेलेन्ट एवार्डखौ 2010 मायथाइनिफ्राय जाय फरायसाया सेबानि आन्दाराव बांसिन बर' मिडियामजों बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसाफोरनो होयै दिनैसिमाव बा दासिमाव 15थि खेब जोङो
बे बान्थाखौ गथायनो हानाय जाहैबाय। आरो नैथियाव नोंथांनि सोंनाय बादि जोङो गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टआ समाज सांग्रांथिनि खामानि जोंनि समाजखौ राजखान्थि गावनि समाजनि मानसिफ्रा माबोरै गोग्गो देहा लाखिनो हायो, खाना फोथायनायनिफ्राय जों माबोरै जानगाराव थानांगौ, जों माबोरै रांखान्थियाव गावखौ सांग्रां खालामनानै गोग्गो रांखान्थिनि बिगोमा जानो हायो, बेनि थाखाय आरो गेलेनाय जोंनि दावगाफु सेंग्रा सिख्लाफ्रा जेन गेलेनाय आयदायाव बाहागो लानानै गावखौ सासे गोख्रों गेलेगिरि आरो राफोद देहानि बिगोमा खालामनो हानायनि थाखाय जोङो जोंनि समाजाव माखासे एवारनेस प्रग्राम लानायनि हाबाफारि लानाय जायो। जोङो 2024-25 मायथाइयाव बड' मिडियामजों बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय मुस्रि मानगोनां नयनमणि बर' बिथांनो जोङो जोंनि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट अवार्डखौ गथायनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय।